अयसना नों सोंबाय थायोना आं नोंखौ बेसेबां मोजां मोनो होनना नाथाय आं बेखौथ' बुंनो हाया जे आं नोंखौ बेसेबां मोजां मोनो नाथाय आं नोंखौ बहुत मोजां मोनो बहुत बुजिबाय सच्चियां मोहब्बत हवे वाही किते और नहीं मिलना आजिखालि ना गोबाङानो बेखौ लालाय बेखौ गारलाय मा नोंसोरनो सासेनि मोजां मोननाया थोआ नामा आं नोंखौ बोरै बावनो आरो बोरै मोजां मोनालासिनो थानो नों आंनि खाफालाव गैया जानो हागौ नाथाय नैबे बिखायाव ना नों दाबो दं